दाखालिहाय गहपुराव थांनानै धोनस्री समस्तिनि BPFनि MCLA प्रेस मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिनो थांनानै बिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। तो बर'आव फंसे बाथ्रा दङ, खिनाया लाजिया नुनायासो लाजियो। बाथ्राया ओरैबायदि जे थांनाय समाव BPFनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि BTR रेकर्ड जादोंमोन, NDPनि मोनब्रै गट एबसुनि नाजानायाव आरो लोगोसेनो UBPनि जि सावरायलायनायनि गेजेरजों जि BTR रेकर्ड जादोंमोन, बे BTR रेकर्डखौ गोबाङैनो तास्स'-तास्सिल' खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बिथांमोना बे रेकर्डखौ भुवा होनना बुंदोंमोन, बे रेकर्डखौ नंखाय होननानै बुंदोंमोन। आरो दिनैहाय दाखालि जोङो BPFनिनो सासे MCLA प्रेस मुसाहारिया BTR सुक्तिनि गेजेरजों माने सोसनजानाय जि सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि मोन 41 जि गामि, बे गामियाव थांनानै बिथाङा दालालगिरि खालामहैनायखौ जों नुनो मोनदों। तो जोंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो, थांनाय समाव जोंनि BTR रेकर्डखौ लानानै BPF दोलोनिफ्राय बायदिसिना नंखाय बाथ्राफोरखौ बांसावलाबायनाय जादोंमोन। रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गेना गोरोन्थि सोमजिहोनो थाखाय बिथांमोना बायदिसिना राजनिति खालामबोनायखौ जों नुदों। आरो बे सनितपुर, गहपुर, बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरा जे BTRआव बा BTCआव मालाबा हाबनाय नङा, बियो भुवा, प्रमद बर'नि बियो भुवा, माने BTRआ भुवा बायदिसिना बांसावलाबायदोंमोन। दिनै बिथांमोना लाजिनांगौमोन जे बिथांमोना दिनै बे ओनसोलाव थांनानै दिनै भट बिनो थांदों। तो ओंखायनो बियो गोबारैनो सोंखारि जाथावना, लाजिथावना, गरिहना होथावना मोनसे बाथ्रा जादों। थांनाय समाव बिश्वनाथ, गहपुर आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ बिथांमोननि जि BPFनि जि माने सासननि समाव बिथांमोना गोबां मोनसे गिदिर बदनाम होनानै दोनदों। बिथांमोना सनितपुर, बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन, जायफोरा बिथांमोनजोंनो एखे लोगोयै आलादा रायजो बदलैनि थाखाय सोमावफादोंमोन, एखे लोगो सोमावसारनायाव बारसिनदोंमोन। नाथाय बिथांमोनखौ BTC एकर्ड जानायनि उनाव बिथांमोना हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सरकार फैनायनि उनाव बिथांमोनखौ बिथाङा बिदेशी होननानै बिथांमोना मोनसे बिमुं होदोंमोन। जाय बिदेशी बिमुं होजानानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु मोनदोंमोन। आरो बे बिदेशी बिमुं होनानैनो सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानि जि बर'फोरनि जि जेंना जेंसि, बाय हाजार जेंना जेंसि, हा हुखौ लानानै फरायसालिनि जेंना, बिनि रायजो जानायनि जेंना, फरेस्ट ओनसोलनि हानि जेंना, बे जेंनाफोरखौ गासैखौबो बिथांमोना नासयजोबदोंमोन। बिथांमोनजों थांनाय 22-20 बोसोराव बिथांमोना माब्लाबाबो गैफायामोन। बरन्स बिथांमोननि जेंना जेंसिजोंबो बिथांमोना गैयामोन, बरन्स बिथांमोनखौ बिदेशी मुं होनानै दोनदोंमोन। जायनि थाखाय बिथांमोननि जेंना थासेयावबो बिथांमोननि जेंनानि प्रति माब्लाबाबो बिथांमोनजों गैफायामोन आरो बिथांमोनजों माब्लाबाबो गसंफायाखैमोन, बिथांमोननि दुखु दाहाखौ माब्लाबाबो बुजिनो नाजायाखैमोन। दिनै बेफोरबायदि दोलोनि MCLA बा बेफोरबायदि दोलोआ दिनै बै ओनसोलाव थांनानै रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिहैनाया जोबोद लासिंसिं, जोबोद माने सोंखारि जाथावना मोनसे बाथ्रा जादों। तो ओंखायनो थांनाय समाव जि दायो सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर ओनसोलनि जि बर' गामिफोरा BTRआव हाबबाय, बे गामिफोरखौ सोसननायाव BPF दोलोआनो बयनिख्रुइबो बांसिन माने बाधा हिसाबै होनानै बिथांमोना दोनदोंमोन। आनखि बिथांमोना माने खुगाजों बुंनानै बाधा होनायनि बाथ्राल' नङा, बिथांमोना आयेननि दहाय लानानै बिथांमोना हाइकर्ट पर्यन्त खालामदोंमोन बे ओनसोलनि गामि सोसननायखौ लानानै। बिथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे ओनसोलखौ सोसननायखौ लानानै बायदिसिना बाथ्रा बुंदोंमन जे बियो सेटेलाइट सिस्टेमसो जागोन, बियो माने जोंनि कन्टिगिउवासखौ जोंखौ मेनटेन खालामनाय नङा, बियो BTC जानाय नङा, बियो माने जोंनि 6 सिडिउलनि
जि स्टेटास बेखौ फोजोबगोन बायदिसिना बाथ्रा दिनै बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन खिन्थु दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों सोसनजानाय बे गामिफोराव थांनानै दिनै भट बिनो थांनायखौ जों नुदों ओंखायनो जोङो इउपिपिएल दोलोनि जानानै गोख्रों माने सोंखारिदों प्रेस मुसाहारिया माने बायदिसिना बाथ्रा बुंहैनायखौ जों नुनानै दिनै बिथांमोना बुंदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि समस्या समाधान खालामनायनि बैहाय स्कुल कलेज गायसननायनि लामा दालां गायसननायनि बिनि हा हुनि समस्याखौ फोजोबनायनि बाथ्रा दिनै बुंहैनायखौ जों नुदों दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोनि सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जिखिनि खामानि मावबाय बे खामानि मावनायखौ नुनानै दिनै बिथांमोना सोमखिदों आरो दिनै बिथांमोना बेखौनो लानानै दिनै राजनितिनि मुङाव राजनिति खालामनानै बिथांमोनासो जिल्ला दानायनि खामानिखौ मावगोन बिथांमोनासो हा हुखौ माबे सार्कोलाव हाबनांगौ बेनि खामानिखौ मावगोन बे रायजो राजानि बायदिसिना समस्याफोरखौ बिथांमोनासो मावनो हागोन बिथांमोनासो सरकार फैगोन होननानै रायजोफोरखौ जि मोनसे थगायनाय रावजों बाथ्रा बुंहैनाय बेखौ सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबां मोजाङैनो मिथिना लानाया मोजां मानोना दायो प्रेस मुसाहारिमोन बायदि माखासे दालाल सनितपुर गहपुर बिश्वनाथ जिल्लायाव हाबहैगोन आरो लोगोसेयावनो आं सनितपुर गहपुर बिश्वनाथ ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ मोनसे बाथ्राखौ खावलायबावनो लुबैदों दायो नोंथांमोननि सोमजिगोन बै सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोना साबधान जानाया मोजां मानोना थांनाय 17टा बोसोराव बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो बे सनितपुर बिश्वनाथ ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि दुखु दाहाजों गैयामोन दिनैबो गैया बिथांमोना दिनै राजनितिनि मुङाव राजनिति खालामनो थाखायसो थांदों ओंखायनो बे ओनसोलनि समस्या जोबनांगोनबा बिटिआर एकर्डनि दहायजोंनो जोबनांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गेजेरजोंनो जोबगोन आरो बेनि थाखाय रायजोआ इउपिपिएलनि सायाव प्रमद बर'नि सायाव अरायबो फोथायनायखौ लाखिनांगोन तो ओंखायनो आं खावलायदों बेफोरबायदि प्रेस मुसाहारिमोन बायदि बिपिएफनि दालालफोरनिफ्राय नोंथांमोनखौ साबधान जानो थाखाय खावलायदों आरो बेफोरबायदि बिपिएफआ बे ओनसोलाव थांनानै जाहाथे उननि समाव माने दालालगिरि खालामहैया बेनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय साबधान खालामनानै होनाय जादों।